Hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, दिनैहाय थांगासिनो आङो आब'मोननियावहाय आब'नि बिजावजालि आब'मोननावहाय आरो जोङो थासुमलि लायनो नागिरदों आरो जानायनि थाखाय आब'मोननाव दङ नालाय ओमफ्राय दायो जानो थाखाय लायनो नागिरदों आरो मा लाबोखो so Alanda guys, videoku mati guys, mana dah senjang videoku mana mau gara hoनबाथाय आंनियाहाय मबाइला हेक जादोंमोन आरो नै बेहा मामा लाखोबाव बिदि थासुमलि लानो थाखाय माबा बाल्थिं ओमफ्राय खदाला जावनो थाखाय थासुमलि मोनबोदों बाजैनाया फैबाय दायो आब'मोननाव ओमफ्रायो न'नि एसे गोजानावसो आरो थांबावनांगोन ना माथो नों उन्दुदोंमोन सोरनियाबो उन्दुदोंमोन सिखारबाय आंबो उन्दुदोंमोन एसे जायो थासुमलिखौ गोथाव मोनो ओरैनो आखाइया mobile na Mainan ni biku main ni koi pakan. Iwa ba? Ini lagi bisa ini nampak musuh ah? Tasololi ane tasololi. Nanya satu. Iku nak tinta kun kayak sini bina na. Oh. So मोननै रोखोमनि थायो थासुमलियाहाय गोजो ओइलाय देन्थायाल' देन्थायाव सिनायो नै बिदियावहाय बिदिबा बे थासुमलिया गुफुर ओमफ्राय बैदि फुनांगौसो बेबायदिनि फिसा फिसाखौबो लानांगौ गुजोबबायसो गैला हनै मोननैयानो माबा गैला नैबे बायदि स्टाइल सिङाव द'नै जबाय ना खोना दसे गोखा जायो माबाया बोलो नांगौलै बिबो फैया बेदरा हा गुरैसो जानांगौ चाइनाफोरनि बायदि उइमा उइमा लजा हनै हनै फानहैयोसो मालाय फैसा गैया दे आयं होनलांदे दा गावना फुनाया हनै गावनाव खेबदे दे फुलाय फुना दे फुनो मादै खेबनो हनै रायज्लायबावबाय आइ फिसा गुरलायबाय मेगनानो दाबो बेङाखै बेना उन्दुनानै सिखारनानै गुरलागासिनो जिरायनानै हासुफुरजोबनायखौ नुवाखै Coba deh, coba turun. Bisa aja jambi. Turun, turun, turun. Nih, bisa ketemu saya. Erinja deh. Erinja saya. Jaja sandeng. Orang jana erinnya. Mari kula aku tala. Oke, kula ladeng na. Asing ko ni walang mamin ko.
아시고는 흐게. 마리기에 호 아시고 캡. 캡나? 거기 왜 살아? So guys, mani daya ta somli ko ro baya rekna cooker hai. So ni tun se do se 20 to 25 minutes. Finally, it's ready. It's ready. That's the thing. Guri kuch bhi na. Dia ni kuch la. 우리 샤딩. ये देखो ये है डेरे ने 아유 쓰기들 쓰. हम नस्की दर्शन ना ये मोटू कहाँ से आ रहे हो आप आयु आयु गिदिर खुला काय खाबाय बिया दं ठीक खागोन ना सना नेंना एसेल' मोनजागोन ना खेबसेनो लेग पिस जानाय बायदि खालामना leg piece. Bilang sih Pak. Bilang sih Pak. Reza Alba Nurse. Next room ya. The next day. Mama musuh nih mama nak maksa mu bay mus mau saya ini nih bandu asiran hang kabai bu nih mia apa nih bandu ran hang kabai sih nih mustomi naren kudin bola coba bala lo gue sendiri udah mau 왜 살아? 산증 보이라 보여. 나 이렇게 봐봐. 깜빡이로는 좀 먹고 자냐? Wah sih dia kasih mun Korean sih. Nang mai. Samu sang na biu tu nudu. Biar saya kesaban. Này nắn thành hay bra? Mà bị chưa cứ khảo này nắn thành hay. Jangan main awal sini. Halo macam apa? Macam apa? Sudah. Mana dia wak?